ba kiaya hulamai onai Nay blogger sopaibai Christmas ano ba blogger ba Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव गोबावसिमोन गोबावनि उनाव ब्लग लाबोदों आजलिया आंना बोराया गारिखौ मोजां सालायनो रोंबायानो सोलोंना ररा जाजोबगोन ना इफोरो जाजोबगोन जों मय थांनायदों खोन्थावदरा दिनैहाय जों बेंटलाव थांनो नागिरदों माने जोंनाव ना देवलगुरियावहाय बेंटलाव थांनायदों आजोलानि बिहावनावहाय गोबावसैमोन आरो थाङिया ना दे होमब्ला जों थांग्रोनि ना क्रिसमास जानो थांसै ना बिहावनावहाय दिनै यस ओमफ्राय गाबोन न'आवबा थांनांगौ गाबोन नायजों थांगोन माने हादानावहाय लाइमुथियाव माखासे दंबावो नै गारि सिंनिफ्राय देखायदो नै नुहुरखादोंना ब्लेक कार ब्लेक पेन्टार किया जोंनि टुक्लुनि बिदा बिसना नों लादो फनखौ नै बिसना खारजेनबाय बा कियाया होलांबाय हनै थुदो जोंबो थां नुहुर बावासै नुहुरबाय ओइ नै कियाया होलांबाय होमबा जोंबो थांबाय थानोसै ना बा कियाया हाद्रि खुहोलांजोब्बायहाय ओइ नै नुहुरलायबावासै बिरलांबाय बिसोरो जोंबो थांबाय थागोनसैहाय ना नै जोंना फैगासिनो मा जायगा मोनफैखोथाय फाथाबारि दा बै माबा बरपेटाखौ मोनबा देखायबावगोन आं ओमफ्राय जोंथ' नै दिनैहाय थांबाय थानानै माबाखौ लोगो मोनलांसिगोन ना आइफवालि पिकनिक स्पट ना नायलांनोसै ना माने सिङाव हाबहैनो आरो दिनैहाय ना मा होनो बिदिनो बाहेरानिफ्राय नायहरनोसै एसे नामा आं लामाखौ देखायनो र' एसे नै पाटाबारि फैगासिनो सानाबो नै इदि रोमै जाबाय सान हाबहांनो जों बिदिनो फैगासिनो सैमाया नै सान रोमो जाबाय ओमफ्राय जोङो बेंटलाव फैगासिनो दाबो नै फैगासिनो दाबो सहैया दासो फाथाबारि मोनदोंनो दै बारबाय आरो जिखुनु दै बारनायखौ देखायासै आं मोसौफ्रा मोसौफ्रा न'आव हाबनायनि टाइम जाबाय आयो देहनाय नाय मोनहैनायसै जोङो मै सफैखो बरपेटार ओमफ्राय ओरै ससे थांबावबानोथ' आइफवालि मोनखाबाय आं जायगानि नामफोरखौनो दाबो गोसोआवनो थाया दे मोजांखौनो दासिमबो माबा मिन्थियाखै आं फैनायालाय आंबो हारसिं मालाबा थांलाय फैलाय खालामनो रोंबाय थेवबो जों ओरै फैबाय दाना माबा मोनसिगोन एबार आइफवालि पिकनिक स्पट जोंनि टुक्लुजों फैदोंना जोङो दिनैहाय फार्स्ट टाइम माने आंना आजोलाया सालायनानैहाय माबा फैदों बेंटलाव टुक्लुजोंहाय फार्स्ट टाइम दिनैहाय आंना आजोलाया टुक्लुजों आंखौ लाबोदों बेंटलावहाय ना बाइक स्कुटिजोंथ' फैबाय थाखायो ओमफ्राय माने गारियाबो बारा गोबाव जायाखै नालाय बांद्राय माबायाखै थेवबो रोंबाय ओमफ्राय होमबाबो ओरै बिदि लांनाय जाथ'वाखै आरो सफाथ' सालायो ओमफ्राय नै दिनै फार्स्ट टाइम फैबाय आरो जोंहा बिदि सानैजोंहाय थांबाय थागोनसै ना आइफवालि पिकनिक स्पट मोनबा एसे देखायहरगोन आङो मा मोनफैबायहाय जों ना मामोनलाय दुमब्रु आइफवालि दुमब्रु बाजार नुबाय दा एसे बारसिगांबायना हनै बे जोंना कियाया हनै जोंखौ गारनानै थांबाय टुक्लुनि बिदाया जोंखौबो इसोरो माबायावसो फैदों आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायनोसो फैखादों नै जोंना सान रोमो जाथारबाय आइफवालि सफैनानैहाय जोंना न'आवसो थांगोन नालाय अरजाया आरो नै दाना आं एसे भिउखौ नायहरनोसै नै बिसोरो हबेजोंनो हाबनो हायोमोन ना गाहाय दानस्रांमोनावसो थांगोन दां नै आयै बोरै थांनायदोंलाय गारियालाय दिदाल' होनखायोहाय बिदियाव go you can go र' नै आइफवालि दालां गोजौआव मानखोफैबायहाय नै जों दानाबा
ओरै एसे देखायहरनोसै सिनारिखौ भिउखौहाय जि सिंग्रा मोना मोनलेन yes खुहाजोंनो एसे माबा नुदों खोमसिसि नुदों बोथोरखौनो बारा साफा बिदि नुवाखै आरो नैहाय जिमि जुमि फैदों नामा थारनि फंबाय नायो ओहो जों बाथिगाङा जों बिदिनो लासि थांगोन इसोरो दानस्रां मोनावसो थांदों दै नै एसे सिनारिखौ देखायहरनोसै र' नै आइपुवालि पिकनिक स्पट र' बेयावबो सानसे फैगोन जोंबो बेरायनो बा माथो बाजार बायदि जालायथारदों हनै मेला एक्सपो पुलिस होनदां पुलिसा गथ'फोरखौ ना एसे बाइक ओरै माबा खालामनायनि लामा साफा खालामफैबाय बा हैसिम सहैबाय हनै इसोरो दालां जोबसिगोनानो अजाया जोंना नै ओरैबो देखायबाय आं बे पिकनिक स्पटनि खोलानि आयौ बाइकआ टच बिदिखि सालायोहाय एफा गारि जेव जेव दङावनो बाथिगांलायनायल'खा पेब्रा दद्रद दाद्राद बाथिगांलाबायनानै जानाया जाया जा गारि दङ ने लामायाव थोस बाइक स्कुटि कार द्रेद्राद आयौ जायबो जों फट'बो लायो नै आयौ आरे नै जोबफैबाय जोंना ना आइपुवालि ब्रिज माने दालाङा जोबफैबाय दाना जोङो बोरै थांनो थुक्राझारजों थांनोसै ना थोदो होमबा थांबाय थाबावग्रोनोसै ना दा न' मोनहां जाबा देखायहैनोसै आङो बारा गोजानथ' नङाना नोंसिनिफ्राय जोंनि न'आ होमबाबो ना दिनै एसे लासिबो फैनाय जाबाय जों फार्स्ट टाइम कारजों फैनायबो जाहैबाय नालाय माबाजोंथ' बाइकफोरजों फैबाथ' स्कुटिजों फैबाथ' एसे थाब सफैयोआनो नैबे जाहैबाय आइपुवालि बाजार लकेल बाजार ना गामिनि मैगं आयौ मा फानदोंथाय हनै थासुमलि दं लकेल मैगं जों ओरै सिदा थांसै होमबा ना नै मिथिसारमोननि गिर्जाया माथो जादों इसोरनालाय जानो मिथिसार दं नामा दा एसे नायहरनि नै मिथिसार नोंसिनि गिर्जा मोनफैबाय जों न'आव फैदों गाबोन फैबानो जाबाय जोंनाव माबा जादोंदां ना गिर्जायाव ओंखाम जादोंगोन ओंखाम जादोंनो ओंखायनोथ' ओमफ्राय नै जोंबो फैगासिनो दाबो न' मोनहैथारसिगोन ना एबार खेबसे टार्निं मोनबावबानो मोनहैथारसिगोन थुक्राझार बारनानै फैबाय गोरोंना सालायग्रायाबो देरा अजायाना इदिजोंसो रोंलांखायोना खुनु दिन रावनिबो गारि दैफेरनाखै दासो गावनि लायनानै फार्स्ट टाइम दैनाय नालाय न' मोनफैथारसिगोन नै जों फाइनालि जोंनि न'नि टावार मोनफैबाय आयै नुहुरजोबासै मानो होनबा आङो खिरखिखौनो माबायासै ना नै जोंनि न'नि टावार बियो ओमफ्राय नैबे जोंनि न'नि बागान ओमफ्राय नै जों न'आव हाबनोसै बेल गिदिर हरदोहाय मामिमोनखौ नै हाबफैबाय नै आयो बिबारफ्रा नै एसे बारहां जानानै फन दोनथ'नोसै र' सफैबाय होमबा जोंना बेल हरदो फन दोनदो जों सफैबाय ओइ माथो फैदो ओंखारबाय नै गारिनिफ्राय फैदो नै गारिया ग्रुपआनो नांथाखाबाय केन्देल सावग्राया दे फैदो ग्रोब जादों जाबाय सफैबाय नै दुगुआ रायलायदो दुगुजों दुगु फैदो सना जोंनि दुगुआसो आयै सना फैदो लोखि फैदो बहाय थाङो आयौ हनै रस बिबारफ्रा बारफुलाजोबनानै दङमोन आयौ सफैनाय लोगो नै जोंना न'नि स्टारा रेड कालार लाइफआव ओमफ्राय नै जोंहा सफैबाय बेनोसै जोंना गोबाय गिजिदेरायाव फैलायबाय बेनोसै रावबो गैया न'आव जों सानैल' दानिया जों थांगोन मैगं बारियाव लेट आस गो जोंखौहाय दुगुआसो बरायनो थाङो बरायलायबावो दुगुआ आंना दाउ खासि
नायदि जाजोब्बाय हनै फैदो आंना दाउखा दाउखासि थासि जाजोब लांनांगौ मोनजासिगोन जाजोबलांगोन दा जाजोबलांगोन ना न'आव थांनायनि सिगां साला बे 2 days-आवनो जाजोबखागोन मैगं बारि देखायनो दे मैगं बारि आयै मुलाफ्रा नायदो नै मैगङा आयै मुला बारनायखौ बानायनोसै नै ब्लगारा सफैबाय बा क्रिसमास जानो बा ब्लगारा बा बिदि बारजोब्बाय बेसर मुला ब्लगार मैगं निउ ब्लगार I am the Lisa Burger नै नायदो मैगंफ्रा मुला ओमफ्राय लाइ लाफा कबि बेसर ओमफ्राय नै मुलाबाव ओमफ्राय नैबे जाहैबाय मामोनलाय इयो टमेट' ओमफ्राय नैबे फान्थाव बैयो मटर ओमफ्राय बैयो अलकबि ओमफ्राय आरो ओरैबो दंबाव नै फान्थाव ओमफ्राय बैयो जोगोनार ओइजों जोगोनार गोजा ओमफ्राय बैयो बिन्स दा ओमफ्राय आरो ओइजों खनाजों दोनहैबावबाय माथो नै मा गायहैबावखो जुखाम बायदि नुहुरबाय आं आदिगो